तारिगाव जों अफिसाराव न दखान दिना थाङो आं साइकेल कमाय थांखा अलगा स्कुटी हिरो नाथाय दाबो अबायसो जों जेवाथ' किसु बेबसा खालायदोंमोन माने स्कुटी बायनो थांलाय सुखाय दं थांलाय सुख्लायै जे कुन जागा थाना हांफोरनाव थाङैसो मालाय लिया माने कुनु सामुं नांगौ जों कुनु सामुंसो खालाय मालिया जे नंनाय र' इसानो खबर जाबाय नरखे ताम बेबसा खायलाय जों हायनो दुकान चिकन मिकन खायो किसा खालाय जाजौ उरि यांवैसे खाय थांलायो आम बायनो फेमिलि चलै दं अ बायनो फेमिलि चलै दंमोन के ताबुक बाहायके कमा खानो कुनु केमनो सन्य हरक तो अ ताबुक बाहायके रम मानसिना केन रम मालिया ताबुक खंगकाय ओ स्कुटी जे नंनायनो आनो किसा साहरदि आन नाम्बार फन नाम्बार साइरिनो 8787 63 द ओंखा आं नों कन्टेक्ट नाम्बार आरो सैदिसिनो जे नंनाय रकबा के नरकनि तेके सेकेन्ड नरक थाना रकथा थांखा थाना आयंलाय फुङा थानाव थांखा बरक माने रेस्टुरेन्टाव सिं सैनारगो जों नाय दङ होन साहर दङ कल खालायमाने के ताकसो पर्यन्त बरक तिख्लायनि मेखो ताक साप्ता कैसे गाय थांखा बासि के ताम सानाय जे नंनाय रक सिना सेकाना सिटाय सुने हेल्प खायजाबाथ' सुङा मै सले तामाने सुं दा कुन जागा थाङै हिमी मालिया सुङा मै जे जागा मेलांखा सुङा मै सले तंनो जाबो सुं ताबुक आहाय नगो कलाय तंखा सुङा जे नंनाय सिन कन्टेना मावा जे कल खाय साहा जाबाथ' रक बो पारानि जों द मानदायनि हयते थाङै दुकानदारि खायमानि कयदिननि मेलाव थांमाने नरक प्रायनो 15 16 17 दिन नि मेला खाना तार माने जों गोजान बाजाराव जों फायफैखाया अब तो इंगै बाइक कमाय थांगै जों तंबुलिया नाथाय आं नाम्बार साइरिनो 8787 63 नाथाय 1303 नि नाम्बार जेव नाम्बार किसा कन्टेक्ट खालायबायदि हंगे ताबुक निनी स्कुटी तो कमाय थांगा स्कुटी ताबुक अमबाइसे नक चलि माने संसा के नुं नुखंगो ताम खायसालाय न अबसि दुकानसिम जारि सालाय दुकानसिम हायनो किसा अब खालाय चालाय दङ यांवैसे जों अब लायसुलायै जेला रग थालायै आपति खालाय दंलाय मा स्कुटी बायनो स्कुटी बायनो ता कमाय थाङा के ता कमाय थाङा कुन जागा कुतुला कले याखं करिया हाय जों नगो हायनो पक कामनां थां कुन जागा कुतुल मालिया सराय रंयाव थां मालिया आसो अबस्था आङै दंखा जे नंनाय जे तलांनाय बरानो खायदुगो याफारि खायबो बरनो धन्यबाद दासिबाद दिउ बर हामै दंथ जाय दंथ ताबो आनि हामजा मुंरि बरनो आं याफोर निन मुंखे आनि मुं दं माला निन पारा पारा तो ताबुक मानदाय दं माने ना